Angni jiwa perbu Romona legese Minanga angni jiwa perbu Romona legese Raha nigiri खुलुमबाय गिबियावनो गोथां आफानि मुङै आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय बावहरबावनानै नैबे लाबोनाय गोदानै भिडिअ आरो सावगारिखौ आं नोंथांमोननिसिम बेखेवबावबाय जों बयबो मिथिगौ मानसिनि रावा फेलें जाब्लाबो आफा इसोरनि राव आरो फोरबोनि रावा आरो बिनि बोसोना माब्लाबाबो फेलें थाङा इसोरा बुंदों जेसा नाबिनि गेजेरजों जेरै जेसानि 55 बालाबनि 10 सिरियाव जों गोथां बाइबेलखौ मोनो मानोना जेरै अखा आरो हिमा दख्रांनिफ्राय गोग्लैयोब्ला आरो बेफोरो मालाबाबो थांफिना बेफोर हाखौ गिसि खालामनानै बिमायनो आबाद जाग्रा खालामो आरो बेरखांहोयो होग्रानो बेगर आरो जाग्रानो ओंखाम होयो बेबादिनो आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय आंनि बाथ्राया बियो फिथाइ थायालाबानो बे आंनाव फैगोन जिसुआ बुंदों आंहा इस्सा दं नोङो मोजां जा गाहाम बाथ्रा माथाय 9 बालाब 3 सिरि लोगो लोगो सासे खुरिया रगा थाल्ला हामबाय नायदो फोरबोनि बाथ्राया माब्लाबाबो फेलें जायाखै गोदोनि समाव एबा मसेनि आमालाव खुरिया जानाय सुबुंखौ मुगैनानै गामिनिफ्राय समाजनिफ्राय आरो न'निफ्राय एरख'नानै गोजानाव हरोमोन आरो खायसेखौ पापी होननानै अन्थाइजों खुबैथारोमोन बेबायदिनो सासे खुरिया गोनां बेरामजों सैनांनाय सुबुं दंमोन जेब्ला जिसुआ हाजोनिफ्राय ओंखारबोयो अब्ला गेदेर दाफाफ्रा बिनि उन उन फैफादोंमोन अब्ला बे समाव सासे खुरिया गोनां सुबुङाबो जिसुखौ नुहुरनानै बिनि खाथियाव फैनानै बे खुलुमनानै बुंदों अ प्रभु नों इस्सा जायोब्ला आंखौ मोजां खालामनो हागौ जेब्ला बै खुरिया गोनां सुबुङा जिसुनि खाथियाव फैयो अब्ला दाफाफ्रा बिनि खुरिया बेरामखौ गावसोरना सन्देर जानो गिनानै मुगैनानै आरो पापी होननानै अन्थाइजों खुबैनो थाखाय बेखौ हास्थायो नाथाय जिसुआ दाफाफोरखौ बादा होनानै बुङो नोंसोर बिनि मोदोमाव अन्थाइ दाहो जिसुआ बिनि फोथायनायखौ नुनानै अनखांबाय आरो बुंबाय आंहा इस्सा दं नोङो मोजां जा मानोना बै खुरिया गोनां सुबुङा मोनथिखागौमोन गावखौ दाफाफ्रा मुगैनानै अन्थाइजों खुबैथारगोन अब्लाबो बियो रावखौबो गियालासेनो मुगैनाय नेवसिनाय बुथारजानायखौ बावगारजोबनानै थोंजोङै फोरबोखौल' हास्थायनानै फोथायनानै बिनाव फैदों आरो फोरबोनि गेदेर अननायजों बे सोखाजादों जोंबो बे संसारनि राजा महाराजाफोरनि सोगोमनायखौ गियालासेनो फोरबोखौल' फोथायनानै खुलुमब्ला जिसुआ बुंदों आंहा इस्सा दं नोङो मोजां जा जिसुआ गोसो दङ जों साफ्रोमखौबो बयखौबो अननो मोजां खालामनो गोजोन होनो आरो बेखौ सोखानो गोथार माथाइनि 10 बालाबनि 20 सेरियाव जिसुआ बुंदों ओइ बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिराय होगोन आरोबाव गाहाम बाथ्रा मार्कसनि 10 बालाबनि 46 सिरिनिफ्राय 52 सिरियाव जों सासे जोनोमनिफ्राय खाना थामायनि फिसाज्ला बाथिमानि सोमोन्दै जों फरायनो मोनो बाथिमाया बे समाव जेर'खा नोगोरनि लामायाव बिबायारि महरै गावनि मोदोमनि थाखाय सोरनिबा अननाय मोनगोन साननानै बे बिबायगासिनो दङमोन बे समाव जिसुआ जेर'खानि लामाजों
थांगासिनो दंमोन आरो गोबां गाजा गोमजा दावखाफ्रा जिसुनि उन उनमोन जेब्ला बियो खोमाजों खोनादों नाजारिन जिसुआ बे लामाजों थांदों मानोना बियो गोबां खोनाबाय नाजारिन जिसुआ खानाखौ नुहैयो बेंगाखौ खोनाहैयो बबाखौ रायज्लायहैयो आरो लेंग्राफोरखौ थाबायो बे गावनि मोदोमनि बिबायनायखौ दोनथ'नानै जिसुखौ गाबज्रिदोंमोन अ दाबिदनि फिसाज्ला आंखौ अनखांदो अ दाबिदनि फिसाज्ला आंखौ अनखांदो अब्ला गोबां दावहाफ्रा बेखौ सिरि थानो होननानै बुंदों ओइ सिरि था नाथाय बियो गोबारैसो आरो गाबज्रिबावदों अ दाबिदनि फिसाज्ला आंखौ अनखांदो अ दाबिदनि फिसाज्ला आंखौ अनखांदो अब्ला जिसुआ बिनि गोरबोनि मैखुनजों फोथायनानै गाबज्रिनायखौ बियो मोनदांदों आरो बियो दों थाद'दों आरो होनबाय बेखौ आंनिसिम लाबोदो मानसिफ्रा बेखौ होनबाय गोहो खालामनानै सिखांदो मानोना फोरबोआ नोंखौ लेंहरदों अब्ला बियो गावनि सि जोम जलंगा फैसा गासैखौबो नागारनानै फोरबोनिसिम बियो फैदों जिसुआ बेखौ सोंदों नोङो गावनि लागै आंजों मा खालामजानो लुबैयो जोनोमनि खाना बाथोमिया बुंबाय गुरु गुरु आंखौ गुनु खालामदो आं नुनो लुबैयो जिसुआ बेनि थाइनै मेगनखौ दांनानै बुंबाय थांदो नोंनि फोथायनाया नोंखौ गुनु खालामबाय अब्लानो बियो गुनु जाबाय नायदो जिसुनि बाथ्रा सारि जाखानाय गितफोरनि 50 सिरि बा बायाव जों फरायब्ला मोनो बै जोनोमनि खाना बाथोमाय बादि गोरबो मैखुनजों जिसुखौ गाबज्रिब्ला बिनियाव आरज खालामोब्ला रावखौबो लाजियाजासेनो रावनिबो हेंथाखौ खोनासङा जासेनो बिनियाव गावखौ गथायोब्ला जोंनि जिउआ गुनु आरो मोदोमनि बे गुनु जायो जिसुआ माथाइनि 8:29 सिरिनिफ्राय 34 सिरियाव सागोरबारि गादारिफोरनि हादोराव सानै मानसि बुटजों हमजानाय खाथियाव थांनानै सेलाफोरखौ लोगोसे लाफानानै बे लामाजों फैदोंमोन नाथाय बे लामाजों रावबो बारस'लांनो हायामोन बिसोरो जिसुखौ नुनानै हजोरा बुंदों अ इसोरनि फिसा हौवा नोंजों जोंजों मा नोङो बोथोर सवासावनो जोंखौ साजा होनो फैबाय जोंखौ होखारोब्ला बै अमा फालियाव जोंखौ थिनहरदो जिसुआ बुंबाय ओंखारला माब्लाबाबो फेलें जायाखै जिसुआ माथाइनि 8 23 सिरिनिफ्राय 27 सिरियाव सागरनि बारहुंखाखौ जेरै बियो बुंदों दलद था लोगो लोगो सागरा सिं स्र आरो बारहुंखाया दलद थादों सेलाफ्रा सोमोनांनानै बुंदों सोर जाखो बेलाय बारहुंखायाबो बेनि बाथ्राखौ मानियो सागराबो बेनि बाथ्राखौ मानियो नंगौ जिसुआ दैनि सागरनि आरो बारहुंखानिबो बिनि जिउआवबो जोंनि नखरावबो गोबां बारहुंखा बारबाय थायो नाथाय जों एसेल' फोथाया जासेनो गिया जासेनो जिसुखौ जों नंगौ आरो गोग्गोम फोथायनो जोंखौ दिनै गोथार बोसोरा जोंखौ थोनदों फै जों अब्ला बै माखासे रिटिंनि प्रग्रामफ्राव जायफ्रा जेंनाजों आनजादाव गोग्लैनायफोरखौ बे प्रग्रामफोरखौ जों एसे नायनि अब्ला बै प्रग्रामखौ जों नायदिनि सब लोग खड़ा होकर आप उसको आप पर जिसु का नाम से
Manam mana? Manam? Hah? Behiti? Hah? Neng kam jana ja? Hah? Neng Jisu ko onna una? One? Hah? Neng ayah apa ko onna una? Hah? Neng maba dukho dong una ma? Ayah apa ni sao? Dukho dong na? Dang ko le gomde? Nebe kali neng ayo jerina kana sonali Jisu ba Jisu bung baca de? Pergi nang Jisu haije pergi ya? Neng jangan de sonade? Ne dukho daman de? Neng Jisu bung labung baca de? Kosong seperti itu, tinggi tapi kamu. Haleluya, haleluya, haleluya.
Yesu, Yesu, angin mikuna payde. angin berkenaan pada. Yesu, Yesu, angin mikuna tapayde. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Lagu hong tan agar nak dah, sila kamu. Nung bahat jadi kan? Baik jadi, baik jadi. Ini je pelajari sekolah. Baik engkau langgar. Ini bayar tangan enggak? Ini dah living room enggak? Hah? Mana mana? Mana? Dia biar. Ada baik. Dia biar. Nung yang sedang. Bahai sedang ini mikul sedang. Hah? Kecil. Sedang. Ini mikul sedang. Hah? taurohan kena kena. Mereka Yesus pun nak mula apa? Yesus pun? Mana kau? Macam kau pada Yesus pun? Yang kau mesti benar kamu dah. Ini pegang kau dah. Yesus pun? Hah? Kristen bukan ya? Macam bunga apa? Hah? Mana bunga? Hah? Kabar apa? Yesus pun? Kabar ini apa dah? Kristen pun sini kau. Yesus pun? Yesus! Yesus pun? Hah? Yang mana bunga? Gosong. Kosong dah. Hah? Gosong. Yesus pun? Biar besar bi. Besar bi nahat. Besar dong. Biar besar. Biar nahat. Besar bi. Hah? Serbi bilai. Bekusnya nasi ni. Yesus nunggu nana. Pray tala, hallelujah. Raha nigiri